National Liberation Front of Bodoland अर्थात NLFB नि जोनोम साननि मुङै खुंनाय दिनैनि बे गेवलां मेलखौ दैदेननाय NLFB निनो एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि मानाव गेदेर बि बोरला NLFB नि लेङाइ आफादगिरि अर्थात वाइस प्रेसिडेंट मानाव गेदेर बि बक' सानाव आं गोबां बेबादि पलिटिकल खोथाफोरखौ बुंनो लुबैयाखै जोङो सम लानानै बेफोर खोथाफोरखौ रायजो राजाजों गामि गामि हाबनानै जिरायनानै सावरायगोन जोंहा मा जाबाय थादों जोंखौ मा खालामनो नागिरबाय थादों जों बहा थांबाय थादों जों बेफोरखौ रायजो राजाजों सावरायनांगोन होमब्लासो रायजोआ सांग्रां जानो हागोन जोंहा 2024 सनाव 20 पार्टिया जुदि नेशनेल पार्टिया जाया दिनै दिल्ली आरो दिसपुरखौ आसामखौ सालायगासिनो दङ बिथांमोना जुदि खुंफैयोब्ला जोंहा आरो मा जागोन बेफोर खोथाया जोंहा दिनैनिफ्रायनो जों साननो मा खालामनांगोन आरम्भ खालामनांगोन जागायजेननांगोन नङाब्ला सम थानायावनो जुदि जों सानाब्ला सावरायाब्ला सांग्रां जायाब्ला खिन्थु जोङो जोंनि थाखानाय गासैखौबो मोनसे समाव खोमानानै लाहैगोन जोंहा दिनै थाखानायखौनो मोनखानायखौनो गाव सालायनो मोनालाबासिनो मालायजों मानो सालायजानो जों गोबां बोसोर जोंखौ गुबुना सालायनायखायनोथ' जों आन्दोलन खालामदोंमोन नङा होमबा जोंखौ दिसपुरा दिल्लीया सालायबाय थानायखाय बिसोर सालायबाय थानायाव जोंहा जोंनि नांगौ बादि जों जेबो सुबिदा मोनाखैमोन बे 17-18 बोसोरनि आगोल BTC एकर्डनि सिगाङावथ' जोंहा दालां गंसे गैयामोन स्कुल न' गंसे मोजां गैयामोन साफ्रोमखौबो खर' गंलायनानै खावलायनो लुबैयो सांग्रां जा थगायजानो नांलिया बयबो हारिखौ रैखा खालामनो थाखाय सोरखौबा नेनानै थायालाबासिनो सोरबा XNDF मावगोन सोरबा आइजो आफादा मावगोन सोरबा साहित्य सभाया मावगोन सोरबा NLFB मावगोन होननानै नेनानै थायालाबासिनो बयबो जाहाथे सांग्रां जानानै खौसेयै गसङो आं बेखौनो
नोंथांमोनखौ खर' गंग्लायनानै खावलायहरो आरो लोगोसे उननि समफ्रावबो जों बेबादिनो लोगोसेहै जिरायनानै सावरायलायनो मोनगोन होननानै बे खाबुखौ जों लाखिबाय आरो बे खामानिखौ जोंनो मावनांगोन आरो बिनि थाखाय बयबो रायजो राजा जेन जोंखौ हेफाजाब मदद खालामो बेखौनो गुरै खावलायनानै आरो दिनैनि बे गोथार सानाव आंखौ हांख्रायनानै लिंहरनायनि थाखाय NLFनि गासै दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।